Harganya nanggung itu. Remote nih. Gakenanggul lankatnya ada biar. Dampar lang nggak keseru lagi ya dampar. Si dong dampar dong. Pap lo seriau. Hello logoफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव लोगोफोर दिनैहाय 27 डिसेम्बर 2025 दिनैनिफ्राय आइ रिभार फेस्टिभेला जागायबाय दा जों बेयाव फैदों नै केक बिमा बोरै दंजोबबाय बिनानाव जों कारखौहाय पार्किंआव दोनबाय लोगोफोर दा जों थांनोसै लोगोफोर हाबफैनोसै नोंथांमोननोबो देखायनोसै ओमफ्राय जोंबो नायनोसै जानुवारि 7 थारिखसिम लोगोफोर दै नोंथांमोना सोरबाफोर फैनो गोसोब्ला फैबानो जाबाय मेन गेटआ बिथिं लोगोफोर नैबेहाय ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय एन्ट्रि टिकेट काउन्टार बेयाव जों टिकेट लाग्रोनांगोन अब्लासो जों हाबनो मोनगोन नैबे सिङावहाय टिकेट लाग्रोनि जों अब्ला नैबेजों जेन्ट्सनि आरो ओमफ्राय नैबे साइडजोंहाय लेडिसफोरनि एन्ट्रि टिकेटआ बेसेबांथाय 20 थाखा नै रायजोफोर टिकेटआ only 20 खुस्रा फैफागा नङाबा मोना आरो जोंहा दंखायोमोन दायो जों हाबफैनोसै सिङावहाय नोंथाङा बिदिखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे दै लोगोफोर मा दं बे सिङावहाय नोंथांनो देखायगोन आं दे मोजां दा औ मोजां दे थेंक इउ आबायजों दे नै मेन गेटआ लोगोफोर नै बेनो VIP फिलिं फैदों सिनायखायो हाथाय लोंबावलायनानै सिनायखायोलै आरो जोंखौ खुलुमबाय आइ रिभार फेस्टिभेल 2025 रिमटनि गाखोनांगौल' लांखादों आरो बियो नै गंसे गाज्रि जाजोबबाय नामा बेलथेना दं नै जों गाखोनो मोना ना बेयाव बिदि जिरायग्रा दं आरो बेबायदि डेक'रेसन खालामदों बेथिं नै ओरै खखा ना साग्रा खखा नै ना साग्रा खखा नै नै बेयाव सिफुंबो फानदों सिफुं गथ'फोर गेलेग्रा शपिं लटारि फानदों लटारि JCBबो दं नै दामफारबो दंबावसो नै JCBआ दामफारबो दं लोगोफोरनि दामफार लांनो गोसो दंना गैया दामफार JCB दं दामफार दं पाप लटारियाव लांफैद' लोगोफोर लांफैद' औ लाबाय लोगोफोरनि आंबो लाबाय दामफारखौ नांगौ आङो दामफार नै लोगोफोर दामफार ओमफ्राय JCBखौ जाखाबाय दा जोङो जाखाबाय दा थोफोर गिदिं फैदो दामफारजों JCBजों ओमफ्राय जायनि खाफालाव मोनोसै आरो खाफाल एसे हालां खुसिया लाजालाव नै लोगोफोर बेयाव फट' लाग्रा फट' खेबजाग्रा जुबिनदानि फट'खौ बेबायदि दोनदों लोगोफोरनि बेवहाय जोंबो फट' खेबजाबाय बेयाव ने नै फट' खेबजाबाय जोंबो नै बेबायदिबो गाखोनो मोनगोन आइ रिभार फेस्टिभेलाव फैयोब्ला गाखोनो लुबैयाखै गाखोगौमोन फैफिनगोन ना गाखोफैगोन दा उनावहाय र' दे गिदिंख'नो हायालै आयु अयथासारनि बोरै थांबावनाय आन्दायबायसो आं बे थांनो ओरै थांगोन आरो थांगोन नै बैजों आरो स्टेजआ ओमफ्राय नैबेबायदि नै बेयाव बेबायदि फानदों आरो नै
ganda Asam ni ganda Trade Expo Tani hai cikir gaya nih cikir atau kini ya? Cikir ya? Oh free ini hai Tani sama tak ada sih nih biar Ini dasar mal mata bakal kasih dong Ôi trời, sao cái bằng nè Maku lagan, maku lah ya andai siapa ini lagi berdua Thuộc chiếu không thôi này đây rồi thuộc chiếu không thôi Kasih kan Mas nang kau dengar Langsung ni lebih macam ni Coba apa ni Nih Di sini Giligra ya Gopher ni giligra nih Tuh ni sisa kaji ni lah Yo boleh punya jang Sampai nih bitching dong जाहैबाय Well of that Bayawa car सालायगोन bike सालायगोन Nih Saja nenek naik pindah kan Sampai nih gilifer giligra jar Nih Wah bitching dong Bayi mak bayi ya Bayi ya Wah bayi Sirki Nakat kola Nih chain bodong Oh ya juga gak kena menengah gede pak Nih gak kerja kan Udah baik Kek bi mau Ya bayi apa ayo Nama gile pindah Siapa kau lawan nang gile pindah Iyo juga kau banyak kau juga Ayo danger sih ya Biko mana nih Biko? Nih kakak video rai seberapa kakak video nih Bang thấy Biko á Nih video ra khang nih berdeh sih Nih video kakak jaga Kop nih Kasih bahan naik kasih dong nih Nih nagat pola bodong logofer nih Air riba festival loh Fina nih kakak ini kan Aku kakak nak ya Agak kena hal itu Yo gak kena mana sih bondan. Nih yo lah gak kena hagana. Itu yo gak kena nengah. Yo gak kena hagana biyo haga. Biyo. Biyo hayo dang. Iya desain ya. Nih bilun kau furaya. Kau naik nanggo. Ten short melega. 50 nih. Aye dosa lu kan nangga pada sias. 50 nih. Dosa. Hah? Nang aku lagi di sini sepeda. Kau naik ya? Nàng ở đây nè. Để. Phiêu nào chứ? Vậy bị khát chi xe chạy đâu là hở? Nơi mày sẽ câu khở. Mình chưa cúp được mà. Ê cúp được hơi. Mình chưa cúp được. Thế khát cái nghe khe. Nàng chứ à? Muốn thằng mai, mình chưa biết đường. Thật ra đang vậy thôi. Đẹp, pasta ngầm vậy. Vậy, chúng chắc câu rồi? Câu rồi đấy. Đây này chúng câu nữa. Ore, pink câu được hiểu không chị? Yellow câu không phải là pink câu được. Thì cái nào mình chỉ menang. Orang perluan ini macam. Saya kau deh. Nang. Kau deh. Nang deh. Deh. Deh, mahu kau deh. Mahu kau deh.
नांदों फैखानांगो नों गावले नों गावदा खनसे दे गावले गावानो लास्ट दे मोजां थारगोनलां अदे मोनसे बरिया मोनबाबो हाजो मोजां मुम्बाइ सेल only 20 रुपि 20 थाखा गोजान बे मोनो ने सिख्लाफोरने जोबनोसैनो थामिना बिदिनो मोनसेसो ओइ सुथाफोर लायो माखौ लांनो गोसो 20 थाखाल' आरो ना नै बेबायदि नुयो आरो हरावहाय नै लाइटफोरजोंहाय बिराद मोजां नुयो नै फट' खेबजा लादों नै Sonani zinjiri, hai zinjiri, hai zinjiri.